नंगौ नोंथाङा जि कुइसन खालामदों आं जाबाय बिजेपि दोलोनि भारतीय जनता पार्टीनि तामुलपुर जिल्लानि लेङाइ आफादगिरि। जोंनि दोलोआ माने रायजो आफादगिरि बिथाङा जोंनि संगठनखौ सक्ति खालामनो थिननायखाय जों सानाव खामानि मावगासिनो दं। बुथ लेभेलावनो जा मण्डल लेभेल सक्ति केन्द्र लेभेलावनो जों गासिबो कमिटिखौ दागासिनो आरो बे हिसाबै जोङो मोनफ्रोमबो जोंनि प्रग्रामफोरखौ लागासिनो दं आरो जों नुदों जे जोंनि बिजेपि दोलोआ दायो बयनिख्रुइबो बिराद सक्तिशालि हिसाबै समस्तियाव सक्तिशालि दल जानानै दं। जों आसा खालामो थांनाय बाराव जोङो 1400 भटआव जेनदोंमोन। एबार जिहेतु जोंनि माने संगठना बिराद सक्तिशालि जाबाय जों माने बृहत बेबदानाव देरहागोन होनना जोंनिया मोनसे फोथायनाय दं आरो। आदसा बिजाथियाथ' अनेक मानसिया बिजाथि नागिरनो हायो, बे बयहाबो अधिकार थायो। नाथाय जोंनि दलनि मोनसे नियम निति दं, माने दला जायखौ बिबेचना खालामगोन, जायखौ माने सायख'नानै टिकेटखौ होगोन बिसाबैसो टिकेटखौ मोनगोन। खिन्थु जोंनिया गासैबो कार्यकर्ताफोरानो टिकेट माने बिनायनि बा नागिरनायनि अधिकार दं, बे हिसाबै बयबो नागिरनो हायो आरो। जोंनि एजेन्डा दंखायो, भारतीय जनता पार्टीनिया मोनसे स्ल'गान दं, जोंनिया मिसनानो दं। जोंनि मानगोनां सक्तिशालि बिथां गाहाय प्रधानमन्त्री प्राइम मिनिस्टारा जेरै बुङो सबका साथ सबका बिकास सबका बिश्वास, बे हिसाबै जों माने समाजनि जोबथि मानसिनिसिम माने अन्त्योदय होनना बुङो जायखौ, माने गोग्लैसोना थानाय मानसिखौ माबायदि बोखांना लाबोनांगौ, डेभेलपमेन्टेल खामानिफोरखौ मावनांगौ आरो लामायानो जा स्कुलानो जा दालाङानो जा अफिसानो जा बिभिन्न डेभेलपमेन्टेल खामानिफोरखौ जोंनि अर्गेनाइजेसना माने एजेन्डा हिसाबै मावगासिनो दं आरो मावगोनबो। बे लेखायै जों नुदों जे बिजेपि जोंनि दला थांनाय 10 बोसोराव जथेस्थ' खामानि मावदों। नोंथांमोना नुगासिनो आसामनि सावगारियानो सोलायलांबाय, बिभिन्न डेभेलपमेन्टेल वार्क जादों, लामा दालां इउनिभार्सिटि मेडिकेल कलेजफोर लुदों। जोंनि मोनसे बिसास, जुदि जों पावाराव फैयोब्ला आरो आं जुदि गमामायैनो जुदि गरेस्वराव टिकेट मोनोब्ला जेसेबांखिनि थांनाय बारनि सरकारफ्रा मावनो हायाखै एबा मावनो नाजागोन आरो। जोंथ' नुदोंना जोंनि समस्तियाव मेइन फार्स्ट मावनो गोनां खामानियानो जाबाय लामाया जोंहा मोजां नङा। गोग्गो लोंनाय दै जुदिउ जल जीवन मिशननि खामानिफ्रा सोलिगासिनो, दैनिबो प्रब्लेम दं। ओमफ्राय माखासे जेनेबा मुल जोंनि समस्याफ्रा जाबाय इरिगेसननि प्रब्लेम दं जोंहा। आबादारिफ्रा माने जुदिउ जों मिथिंगानि सायाव सोनारनानै खेथिफोरखौ मावो, नाथाय जोंनि इरिगेसन सिस्टेमा मोजां नङा। ओमफ्राय गरेस्वरनि मेइन समस्या जाबाय जेनेबा मा होनो गरेस्वर हायार सेकेन्डारिया आर्ट्स सेक्सना हयथ' माबा जायाखै, बेखौ जों लानो नाजागोन आरो मुल गरेस्वर टाउननि जि हाथाय माने मार्केट, बे मार्केटखौ जोङो मोजाङै लुनो नाजागोन आरो बिदिनो जेसेबां समस्या दं गरेस्वरनि जों मावनो नाजागोन आरो। जिहेतु नोंथांमोना दायो सरकार मावनोसो लागोन नामा? ना सरकारा नंगौ, बिटिसिआव जोंना एलायन्स सरकार दं, खिन्थु जों गरेस्वराव जिहेतु जोंना MCLA IPPLनिफ्रायसो बिथांमोना मावनो नाजादों। दा मानि थाखाय खामानिफोरखौ मावफुंजोबनो हायाखै बेखौ जों मिथिया, खिन्थु जोंनि सरकार फैयोब्ला जों एकदम मावनो नाजागोन आरो जेसेबांखि हायो। ना जों नुदों बिथाङाबो जथेस्थ' नाजादों मावनो, खिन्थु मानि थाखाय माखासे खामानिफ्रा जाफुंसारनो हायाखै बेखौ रायजोफ्रासो बुंसिगोन आरो नोंथांमोनाबो मिथिगौ। खिन्थु माखासे खामानिफ्रा जथेस्थ' मावनो गोनां थालांजोब्बाय आरो, जेनेबा लामाफ्रानो बांसिन लामा जायाखै। जों दाखालि बार अखा फैनायाव माखासे मानसिनि न' बायनायाव जों नायगिदिंहैदोंमोन, ओमफ्राय लामाफ्राथ' थाबायनो हाया, एखेबारे हाब्रु जाजोबो। ओंखायनो थांनाय 4 बोसोराव बिथांमोना मा मावखो मा मावाखै जेनेबा रायजोफ्रा नुगासिनो। मावनो हायैनि खारनखौथ' जों बुंनो हानाय नंला, खिन्थु जोंनि सरकार फैयोब्ला जों एखेबारे लामाखौ मावजोबग्रोगोन आरो, फार्स्ट मेइन लामाखौनो जों माने मावग्रोजोबगोन। बेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे जों समस्याफोरखौ समाधान खालामनो नाजागोन आरो। थांनाय बारावथ' जों जेनेबा 1400ल' जेनदों, एबार जोंनि मोनसे संगठननि जों समिक्षा जोंना सोलिगासिनो दं। बे हिसाबै जों एबार 20,000नि सायाव भट मोनगोन होननानै जोंनिफ्राय मोनसे आसा दं आरो। सिनियर जुनियरनि खोथा गैया, दलाव बयहाबो टिकेट नागिरनायनि मोन्थाय दं। आं 2012 मायथाइनिफ्रायनो बिजेपिनि कार्यकर्ता हिसाबै खामानि मावगासिनो दं। बिभिन्न पदबियाव आं खामानि मावदों। स्टेटआवबो आं ST मोर्चानि अफिस बेयारारमोन बोसोरब्रैसो, आरो नर्थ कामरुप जिल्लानि ST मोर्चानि आफादगिरिबो आं बोसोरथामसो मावदों।
दा तामुलपुर जिल्लानि भाइस प्रेसिडेन्ट। खोथाया जाहैबाय जोंनि दला बिजिरनानै नायगोन माने सोरनो टिकेट होयोब्ला माने दलखौ मोजाङै दैदेनलांनो हागोन बे हिसाबै टिकेटखौ सायख'नानै होनाय जागोन आरो। बिजेपि दोलोनिफ्राय साबैसे टिकेट नागिरदों? ओरैनोथ' आं खोनाबाय थादों नागिरनायालाय साब्रै साबासो दं खिन्थु सिं माखासेयाबो हयथ' मोननो लुबैयो बेथ' आरो नेचारेल खोथा। दा आं मिथिनायाव साब्रै साबासो दं आरो नागिरदों जेबो नङा बयहाबो नागिरनायनि मोन्थाय थायो। नोंथांनिया रोखा जागोनखौ मिजिंथिदों? राजनितियावथ' बिदि रोखा होनना बुंनो हाया खिन्थु आंहा मोनसे बिसास दं जिहेतु आं थांनाय 14 बोसोराव खामानि मावगासिनो दं निस्सय दला आंनि सोमोन्दै एसे माने नायगोन होननानै आंहा मोनसे आसा दं आरो। जुदि टिकेटखौ मोनोबा 100% टिकेट मोनबाथ' एबार बिजेपिखौ रावबो हमथानो हानाय नङा खारन जि मोनसे आन्दार कारेन्ट सोलिगासिनो दं आरो मोनसे जि वेभखौ जों दायो नुदों थांनाय बारावनो जों देरहायोमोन एसे गोरोन्थिनि थाखाय जों जेनदों। एबारथ' जिहेतु उन्नयनानो मेन इस्युथ' ओंखायनो जों देरहागोन होनना बिराद जोंहा मोनसे बिसास दं आरो। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।